मिस्टि लागायनानै दोनखानाय रावजों थारमाने रायजो राजा बिथांमोनखौ बा जोंनि सनितपुर बिश्वनाथनि आइ आफा जाम्बा जाम्बिखौ फुस्लायहैदों बिटिआर एकर्डनि गेजेरजों प्रमद बर'आ सोमावसारनायनि गेजेरजों सान्थि एकर्ड लाबोनो हायोबा गोरिब गुन्द्रा रावबो माने मैगं फाननानै जानांला बन नारनानै जानांला दंफां खावबायबायनानै फाननानै जानांला होनोमोन गैला खोमालाय बिटिआराव बर' फरायसा आफादनि सायाव रायजो राजाफोरनि जे अनसायनाय फोथायनाय बे दाबो दङ दा सनितपुर बिश्वनाथ होनना बुङोब्ला हानि जेंना दङ रायजो राजानि अनसायनाय जि फोथायनाय बे दासिमबो एबसुनि सायाव दङ होननानै सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्लानि रायजो राजाफोरखौ प्रमद बर' अर्थात बिटिआरनि CAM जिथुनाखि बिटिआरखौ गायसनगिरि बिथाङा बाख्नायहैदों सनितपुर जिल्लानि एबसु मिटिङाव थांनानै बा बड' साहित्य सभायाव थांनानै आरोखि दा बड' साहित्य सभा आरो एबसु मोननैबो ज' लोगो नांनानैसो बे साहित्य सभाखौ खुंखायो नालाय बेयाव थांनानै बिथाङा माने सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्लानि रायजो राजाखौ बाख्नायदों स' बिनि सेकेन्डआव बुंदों दायो सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्लायाव मेन जेंनायानो जाहैबाय हानि प्रब्लेमा दङ होननानै नंगौ बाथ्रा थारैनो सैथो जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथआव दासिमबो हा हुनि जेंनाया जोबाखै आरो रायजो राजाया एबसुनि सायाव फोथायनायखौ गाराखै नंगौ बे बाथ्रा सैथो खिन्थु आं बे बाथ्राखौ बुंनो सानदों दिनै सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि रायजो राजाया एबसुनि सायावसो फोथायदों नाथाय नों बायदि प्रमद बर' सारनि सायाव फोथायनाय गैया होननानैसो आं सानहरो मानो होननानै बुङोब्ला दिनै नों बायदि सासे CMआ अर्थात बिटिआरखौ एकर्ड खालामनानै लाबोग्रा सासे CMआ दिनै सनितपुर आरो बिश्वनाथखौ गालांनानै गोबांथार खामानिफोरखौ मावगासिनो दङ जों बेखौ रोखायै मिथिखागौ दिनैनि दिनाव जोङो बुंनो थाङोब्ला सनितपुर जिल्ला बिश्वनाथ जिल्लानि रायजो राजाया गोबांथार नोंथांमोननो बै समाव सहाय होदों अनसुंथाइ हरदों नोंथाङा रायजो राजाखौ लानानै पाब्लिकफोरखौ लानानै सनितपुर बिश्वनाथनि रायजो राजानिफ्राय ब्लाड डनेट खालामदों मालाबानि समाव प्रत्येक बोसोरखिया हिसाबै 360 थाखा खरै नोंथाङा पार डे थाइसे खरै नोंथाङा कालेक्सन लांदों जों बेखौबो हरो दाबो हरो जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव दासिमबो हरगासिनो दङ बोसोरखिया फैसाखौ 360 थाखा फैसाखौ जों हराखै होननानै रावबो बुंनो हाया जोंनाव फोरमान दङ रिसिप्ट नांगौबा जों ब्ला ब्ला देखायनानै होजोबनो हायो मिथिबाय खिन्थु जोङो दिनै अल बड' स्टुडेन्ट इउनियनखौ जों दुसिनो थाङाखै जोङो एबसुखौ जेबो सोंखारिनो थाङाखै एबसुआ जाथिनि थाखाय खामानि मावनो थाखाय नाजागासिनो दङ नाथाय जोंनि गेजेराव प्रमद बर' बायदि सारा हाबसनना होनानै बा एबसु आफादनि गेजेराव प्रमद बर' सारा हाबसनना होनानै दिनै गोबांथार माखासे जोंनि बर' हारिनि नाजानाय सिमांफोरखौ फेलें खालामनानै होदों दिनै प्रमद बर' सारा मा होनदों बिटिआरावलायनो सनितपुर जिल्लायाबो हाबखाबाय आरो गामि सोसननायाबो बेसेबांबा सोसनखाबाय आरो बेसेबांबा सोसनजायै दङ बेखौ सोसननांगौ आं बुङो दाबो दाथि हिसाबै बा आंनि मिथिनाय हिसाबै जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथआव जिथुनाखि गामि सोसनदों ना बिश्वनाथखौथ' दोनथ' आं सनितपुरनि खोथाखौ बुंनि जोंनि सनितपुराव दासिमबो दरसेबो गामि एक्सुवेलि सोसननो हायाखै बिटिआर गोरोबथानि गेजेरजों मिथिबाय जि गामिया सोजादों दायो बै समाव BTCआव थाखानायसो जोंनि सनितपुराव माने खावसे बिदिनो एसे एनै गामि हाबनानै दङ हग्राजुलि ढेकियाजुलिनि ओरै खोला लाइनजों बै सिंग्रि बरसला दुमदुमा होननाय नैफोर ओमफ्राय हग्राजुलि साइडथिंनि साहाजों गामि दरसे दङ नैबेयाव अलरेडि बै समाव BTCआवनो थाखानाय नैबेखौसो बिथांमोना सोसननो हादों मिथिबाय बेखौसो दायो बिटिआर सरकारा बिटिआरावहाय सोसननानै लानो हादों ओरैनो अन्यथा माने बाखि जेबो सोसनखायै बा गैखायै गामिखौ दासिमबो दरसेबो गामि सोसनदेरनो हायाखै बे हले रोखा आरोखि दा नोंथांमोना मा सानदों सोरबाया गोबाङानो सानदों माने सनितपुर बिश्वनाथआबो गामि सोसनजाबाय बिटिआराव हाबबाय होननानै दा हाबबाय होननानैथ' बिथांमोना फोसावगासिनो दङ दा हाबदोंखौ आंबो फोथायदों नाथाय गामिखौ सोसननो हायाखै बबे गामिया सोजाखो बबेजों सोलांखो नैबिनि सिमाखौ बिथांमोना दासिमबो दिन्थिनो हाया आरो बै समाव जोंहा लखिमपुराव थांनानै दिपेन बर' साराबो बुंदों संकस टु गहपुर शिमलगुरिसिम बिश्वनाथ जिल्लानि बै जिथुनाखि गहपुरखौ बिश्वनाथआव दोनखो ना माखो नैबे शिमलगुरिसिम माने सिमा बोनानै होनाय जाबाय होनदों ना सिमाखौ बबेजों बोलांखो जोंनि ढेकियाजुलियाव बबेजों गोलैखो ना साइथिंनि खोलाजों थांखो ना साइथिंनि साहाजों थांखो नैबेखौसो जों माने सानबाबो साननो मोनाखै आरो बा हमनो हायाखै दा सोर मा सानो जोंनो माने सिमाखौ दिन्थिना होयोब्ला मोजां जायो बबेजों थांखो थारैनो बिटिआरा आरो बबेजों बबेथिं सोसन जानांगौ दंबावो बेसेबांसिम गुवार सोसन जाखो आरो बेसेबां गुवार दंबावो खैथासो गामि सोसन जाखो खैथासो गामि थालांबावखो
नैबे खैथासो गामि थालांनाय जिथुनाखि बिटिआरआव सोसनजानो गोनां नैबेखौ फैबाय थानाय 2025नि गैयाबाबो मार्चहालागै जाहैगोनदां इलेक्सना नङा होमबा बे इलेक्सननि सिगां सिगां सोसननो हानाय प्रमद बर' सारनाव अर्थात बिटिआर सरकारनि सायाव आरो आसाम सरकारनि सायाव खेमथा दंना गैया खोनानाय मथेब्लाथ' मथा-मथि प्रमदआ दा मा बुंदों जेन'बा नैबे खौरां बिथिंनि गेजेरजों इलेक्सननि सिगां सिगांनो नाजागासिनो दङ होननानै बुंदों माखासे खामानिफोरखौ सनितपुरनि बिश्वनाथनि जेंनाफोरखौ सुस्रांनो नाथाय बे नोसो दै बे नोसो मालाबाबो पेरासुट खुन्दुं जानो हाया मिथिबाय मालाबाबो पेरासुट खुन्दुं जानो हाया थार जानो हागौ नाथाय मा थार बेबा हा जनो रोङै थार ना जलांग्रा थार इलेक्सननि सिगां हायाब्लाथ' बे बाथ्राया नोसो जाखाबाय आरो बे नो खुन्दुङाथ' ओरैनो बोबानो जखायो नङा होमबा ओरैनो बोबानो जखायो थारमाने इलेक्सन जोबनायनि उनाव बे बाथ्राया गोमालांफिनगोन आरोखि दायो इलेक्सन खाथि नालाय थांदों प्रमद बर' सारा सनितपुर बिश्वनाथआव थांदों गोदै रावजों गावनि खुगानि मिस्टि लागायनानै दोनखानाय रावजों थारमाने रायजो राजा बिथांमोनखौ बा जोंनि सनितपुर बिश्वनाथनि आइ आफा जाम्बा जाम्बिखौ फुस्लायहैदों बुरखायहैदों मानोना नैबे फैबाय थानाय इलेक्सनावबो गावसोर देरहाथारनांगौ आरो थगाय मोनजाबावनांगौ कारापसन खालामबावनांगौ आइ न'नि नामाव 5,000 थाखा जाबावनांगौ PMAY न'आव बिदिनो रां जाबावनांगौ फायखानानि मुङाव 1,000 थाखा जाबावनांगौ गोबांथार आरो बेफोरबायदि माने अरुणोदय आसनियाबो सनितपुर बिश्वनाथआवबो दाथ' बिटिसिआव गावसोर होगासिनो दङ बै सनितपुर बिश्वनाथआवबो गावसोर होगासिनो दङ अरुणोदय आसनिखौ मिथिबायना बिटिआरनि रायजो राजा नोंथांमोन आं दिनै माने एन्टारटेनमेन्ट हिसाबै बा कमेडि टाइपैसो बानायबाय दै मिनिसो भिडिअखौ खिन्थु मानो होनना बुङोब्ला बिटिआर ओनसोलाव UPPLआ अरुणोदय आसनि होगासिनो दङ PM किसान होगासिनो दङ मोनगासिनो दं दा रायजो राजाफ्रा बिटिआरआवथ' बाखियानो गैला खोमा साफ्रोमबो न'खर मोनजोबसैदां ना प्रमद बर'नि अननायाव बिटिआरआव थानाय हिसाबै नङा होमबा नोंथांमोनखौथ' प्रमद बर'आ माइ गाब गरसेजों समानबो बासिनानै गारा बयखौबो समान नोजोरजों नायो बयखौबो समान गोसोजों अनो नङा होमबा बयनोबो होजोबदों दा नङा होमबा आधार कार्डखौबोथ' बिसोरसो होदों रेशन कार्डखौबोथ' UPPLआसो होदों नङा होमबा बिटिआर सरकारासो होगासिनो दङ अब्ला जोंनि बै सनितपुर बिश्वनाथआव रेशन कार्डखौ सोर होगासिनो दङ आधार कार्डखौ सोर होगासिनो दङ अरुणोदय आसनिखौ सोर होगासिनो दङ PM किसानखौ सोर होगासिनो दङ हा बिटिआरआवदि बिटिआर सरकारा नाम लाबाय थायो छै सिं बाथ्रालै बेफोरो बिराद डेन्जार बाथ्रा बुंनो रोंगौलै UPPLनि मानसिफ्रा खिन्थु आसुरितसो खुगायाव सिनि थास्लिमनानै लाखाजोबनाय मिस्टि गरफा सोना लानानैसो रायलायो खोमा लेक्सार होयोदां फाग्ला जादों बिदिजों जायो सोरबाखि गोबां आसनि दं आरो बिटिआरआव बयबो मोनजोब्बाय खोमा धनि जाजोब्बाय खोमालै बिटिआरनि मानसिफ्रा गोरिब गुन्द्रा बिटिआर एकर्डनि गेजेरजों प्रमद बर'आ सोमावसारनायनि गेजेरजों सान्थि एकर्ड लाबोनो हायोबा गोरिब गुन्द्रा रावबो माने मैगं फाननानै जानांला बन नारनानै जानांला दंफां खावबायबायनानै फाननानै जानांला होनदोंमोन गैला खोमालै बिटिआरआव ना बिराद सिरिथारसै माथो बिटिआरआव गैला बेफोरबायदि गोरिब गुन्द्राफ्रा रावबो एकदम समान जाजोब्बाय खोमा समान जाजोब्बायदां आला मा जाबावगोन आरो बै जोंहा बिर जोहोलाव बिथांमोना एक्स NDBनि बिथांमोना रावबो केसआनो गैला खोमा गासिबो खालास जाजोब्बाय खोमा मालाय बिटिआरना प्रमद बर'जों थानो मोननाय हिसाबै UPPLआव थानाय हिसाबै माने गासिबो केसआनो उइद्र' जाजोब्बायदां जेबो पेन्डिंबो गैला खोमा गासिबो माने बर' बिमानि मेगननि मोदैफ्रा रानलांजोब्बायगोनदां बिटिआर एकर्डनि गेजेरजों नङा होमबा प्रमद बर' सारासो बुंनाय दे बेफोर रावा आं बुंनाय नङा खिन्थु आं दिनै बोरैबा बेलेग टाइपनि लाबोबाय आरो भिडिअखौ खिन्थु मिथिबाय बेलेग टाइपनि खिन्थु जोंना सनितपुर बिश्वनाथ नन बिटिआरनि मानसिफ्रा बर' बिमानि मेगनाव दासिमबो मोदै जोबाखै एक्स NDBनि बिथांमोनहा दासिमबो कर्ट कासारि गानांनाया जोबनो थाङाखै एक्स NDBनि बिथांमोना दासिमबो एक्स ग्रेसियानि मोननांगौ मोन्थाइखौ मोनाखै एक्स NDBनि बिथांमोना दासिमबो मार्टियारनि न'खरफ्रा जेबो मोनफुंनो हायाखै एबसुआव सोमावसारनाय बै जि समाव एबसुनि सुबुंफ्राबो जिउ खहा जालांदों नैबे बिथांमोनाबो दासिमबो जेबो मोनफुंनो हायाखै एबसुनि फरायसा गथ'फोराबो बा एबसुआव खामानि मावबाय थानाय मावथि बिथांजोमोनहाबो दासिमबो साख्रि बाख्रि मोननो हायाखै मिथिबाय जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथआव सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसे सा दिकाजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा जयै बोसोरारि जथुम्मा खुंदों दा बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे जारिमिन बेखौ बयबो मिथिगौ आरो दिनै रायजो राजाफ्रा ओरैबायदि लैहोर फैदों दा आं बेखौनो बिसास लादों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव रायजो राजाफोरनि जि अनसायनाय फोथायनाय बे दाबो दङ आरो थांनाय समनि जि मोनसे गोब्राब थासारि बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफाद
बर' थुनलाइ आफाद आरो बर'नि गोबां जांख्रिथायारि आफादफ्रा जोनोम जानानै हारिखौ हमथाबोदों गाबथाबोदों ओंखायनो दिनै बर'नि सिनायथिया मुलुगाव सिनायजानाय मोनसे थासारियाव फैबाय आरो बड'फानि सिमाङाबो लासै लासैनो मोगथाङाव महर मोनबोगासिनो दङ दा सनितपुर बिस्वनाथ होनना बुङोब्ला हानि जेंना दङ बे लासै लासै जोबबोबाय थादों जि एसे दंबावो बेखौ थाबैनो फोजोबनो थाखाय जों सरकार रायज्लायगासिनो दङ गामि सोसननायनि बाथ्रा दङ आरो माखासे गामिया बर' कसारि काउन्सिलाव सोसननायनि बाथ्रा दङ बे मोननै बाथ्राखौबो लानानै आसामनि चिफ मिनिस्टार बिथांजों सावरायगासिनो दङ आङो लासै लासैनो प्रब्लेमखौ जोबजानो लुबैदों मानोना आगोलफ्राव बे थासारिफ्रा जोबोद बै समफ्राव जोंनि सोमावसारनायखौ लानानै सनितपुराव एबा बिश्वनाथाव गहपुर बायदियाव गोबां थासारि जालांदों दा नैबे समाव जाहाथे खुनु रोखोमनि गाज्रि थासारि जानो हाया बेखौ नोजोर बोनानै जोङो BTR एकर्डनि मोनफ्रोमबो दफाया जाहाथे लासै लासै जाफुंसार महर मोनो बेखौ जोङो नोजोर होना खामानि मावगासिनो दङ आथिखालाव जे BTR सोसननायाव 60 बेबायदि गामिफोरा सोसनजाबाय नाथाय बिथांमोनहा बेखौ साननानै गोबां जिंगायाव दं फैबाय थानाय BTC बिसायख'थियाव बिथांमोना होनो हानायनि मोन्थायखौ मोनगोन ना मोना बिथांमोननि BTC बिसायख'थियाव भट होनो मोननायखौनो लानानै जों खामानि मावगासिनो दङ मानोना बिथांमोनाथ' अलरेडि BTC हाबखाबाय नाथाय बिथांमोनजों लोगोसे आरोबाव माखासे गामि दङ जाय गामिखौ सोसननांगौ बिनि थाखायबो जोङो सरकारखौ नारसिननानै माखासे खामानि मावगासिनो दङ दिनै जे सारखौ खोनानो मोनदों दिनै सारा गोबांथार ओनसोलाव बेबायदि जौगाथायनि खामानिफोर मावगासिनो दङ आरो दिनैबो बेयाव नुजाथिनायनि गेजेरजों सारा मोनसे बेबायदि अनसुंथाइ होनायनि बाथ्रा फोसावदों दा बेनि गेजेराव सारा जोङो सुजित नार्जारि जोंनि गिबि मुंख्लं बिथांनि मुङाव जोंनि जि 40टा समस्ति दङ बेयाव 40टा अडिट'रियाम लुनाय जाबाय 40 अडिट'रियाम लुनाय जाबाय बिर सिलागां जांख्रिथायारि दैदेनगिरि बिथांनि मुङाव BTCआव 40टा समस्तियाव अडिट'रियाम लुनाय खामानि सोलिगासिनो दङ सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्म बिथांनि मुङाव मोनसे गियान केन्द्र एबा नलेज सेन्टार लुनाय सोलिगासिनो दङ गासै दासिम 220 नलेज सेन्टार लुनाय जाबाय दा बेबायदि गोबां खामानिफ्रा सोलिगासिनो दङ जिहेतु सनितपुर बिश्वनाथनि माखासे गामिया बड'लेण्डआव हाबबाय आरो हाबगोन दा बे ओनसोलावबो बे खामानिफोरखौ जों लासै लासै मावलांबाय थागोन